खुलुमबाय रायजोफोर आं मोनसे सुंद' सल' लाना फैलायबाय। बे सल'आ जादों गोदो मुफुरा गामि गामि माइ लामनायाव बारियाव बेरायोमोन आरोखि। थिग बिदिनो सासे माहाजोना ओंखाम गोरलै जानो आघन मासाव आघनसालि माइ हानानै खलान सिथ्लायाव लामदों आरो खलान सिथ्लायाव लामदों। दाना बे गामिनिनो सासे मानसियाबो बेबो आघनसालि माइ गायदों आरो बे आघनसालि माइ गायनायखौ बेबो हानो थांबाय आरोखि, माइ हानो थांबाय। दाना बे माहाजोनाबो खलान सिथ्लायाव आघनसालि माइखौ ओंखाम गोरलै जानो लामदों आरो। दाना थिग सानजौफु जाबाय, 12थानि ओंखाम जानाय टाइम जाबाय आरो। दानिया मा खालामबाय, माहाजोन दाहोना रुवाथि माहाजोन बुरै एखेबारे खामसालियाव ओंखामखौ खुरनानै जालायगासिनो दं आरोखि। गासिबो ओंखाम जालायगासिनो दं, दाहोना रुवाथि माहाजोन बुरै ज' ओंखाम जादों आरो। दाना एसे समावनो खलान सिथ्लायाव माइ लामनायाव मुफुरा फैबाय आरो। मुफुरा फैबाय नालाय दाना अमा नंबाय आरोखि। अमा नंनानै रुवाथिखौ बुंबाय माहाजोना, हनै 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 माइ लामनायखौ अमाया जाफैबाय, थांद' हैद' जाबाय आरोखि रुवाथिखौ। थांद' लाफाथि थांद' हैद' हनै अमाया माइ लामनायखौ जासोगारबाय ओरै होननानै। तखननाखि रुवाथिया मा खालामबाय, ओंखाम जानायखौ दोनथ'नानै एखेबारे खलान सिथ्लायाव माने अमाखौ होनो थांबाय आरो। जेला अमा होननानै होनो थाङो, हैस ओरै होननानै बुंहैयो। होमब्ला मुफुरा मा खालामबाय, गसंनानैसो हाव जाबाय आरो। मुफुरा गसंनानै एखेबारे ओरै माने फु होनबाय, आयौ अमा नङा आयौ मुफुरसो जाबाय आरो। रुवाथिया ओरैबादि गाबख्रावबाय, आयौ मुफुर जाबाय। तखननाखि मुफुर होनबाय नालाय बोजों ओंखाम जानाय बोजों दै लोंनाय माहाजोन दाहोना माहाजोन बुरै गाबस्रावजोब्बाय आरो। मुफुर फैदों रायजोफोर, मुफुर फैदों जाबाय। आयौ मुफुर जाजोब्बाय आरो। गासिबो दाहोना रुवाथि माहाजोन बुरै गासिबो होख्रावजोब्बाय, जोंनि खलान सिथ्लायाव माइ लामनायाव मुफुर फैदों आयौ जाबाय आरो। दाना बिसोरनि गाबस्रावनायखौ खोनानानै रायजोनि मानसिफ्राबो खारबोजोब्बाय, लोब खारबोजोब्बाय। आयौ मुफुर फैदोंनो हनै मुफुर फैदों जाबाय आरो। दाना मुफुरा मा जानो, ओरैबो थांथावा ओरैबो फैथावा जाबाय। दाना मुफुरा मा खालामबाय, लासैनो मोनसे लामाजों थांबाय आरोखि। बे लामाजों थांबाय नालाय एखेबारे हुलुस्थुर जाजोब्बाय गामियानो। मुफुर फैदों, जों लागाव मुफुर फैदों मोजाङै था ओरैबादि जाबाय आरोखि। दाना लोब मुफुरखौ होबाय आरो। जाय जेरै रोंगौ अन्थाइ खुबैबाय, जाय जेरै रोंगौ बोरलाजों गावबाय, होमब्लाबो मुफुरनाव हाबा। एफा रोजा बिगुर, बोरला थिरजों गावब्लाबो मुफुरनाव हाबा। सोरबा सिखाजों खुबैबाय, सोरबा अन्थाइजों खुबैबाय, होमब्लाबो जेबो खालामनो हाया आरो मुफुरखौ। दाना होगासिनो दं रायजोनि मानसिफ्रा, बोजों ओंखाम बोजों दै गासिबो गुरलाब मुफुरखौ होबाय आरो। दाना मुफुरा बबेजों थांनो, ओरै थांनो ना ओरै थांनो जाबाय। ओरैबो होसोबोबाय। मुफुरा ओरै थांनो ना ओरै थांनो जाबाय आरो। दाना बिराद जारला जाबाय मुफुरा। दाना मा जालायबाय, बेबादि होनाय समावनो बै मोनसे न'खरा माइ आघनसालि माइ हानानै बावखाजों बाननानै फैगौ आरो। बावखाजों बाननानै फैगौ नालाय बेहाबो ओंखाम गोरलै जाथारनांगौखायनो माइखौ हाहैदों। दाना एखेबारे हाबाब नोङो बेबादि माइसो बाननानै फैदों, हाबाब
जों लागाव मुफुर फैदों गिलु बालु हुलुस्थुर हाबाब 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 नों बेबायदिसो माइ बानना फैदों गियाबो मायाबो हाबाब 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 जाबाय आरो थै बेखौ गियो नामा बे मानसि जानोसो फैदों बे मानसि जानोसो ओरै होनबाय आरो बे थिग मानसि जानो फैदों बियो गामियाव ओरैनो फैयाखै बियो मानसि जानोसो फैदों बियो ओरै होनना बुंबाय मा मानसि जानो फैनो बेबायदि थायो न'फ्राव फैदो गोख्रैनो ओरै होनबाय आरो र' आंनोबो ओंखाम खुर दे ओंखाम जानानै थिगसे बुहैथारनां बे मुफुरखौ बे मानसि जानो फैखादों बियो ओरैनो फैयाखै मानसि जानो फैदों बियो ओरै होनबाय हाखु दाखु एखेबारे ओंखाम खुरनो थोनबाय हिनजावखौ दे ओंखामा खुर दे ओंखामा खुर आंबो बे मुफुरखौ होसोहैथारनो आंबो बेङैनो ओरै जालांबाय आरो हाखु दाखु आथिं आखाइ सुनानै एखेबारे ओंखाम खुरनायखौ जानानै हाखु दाखु गन गंसे लानानै थांबाय आरो बियो माबादि मुफुर बियो मानसि जानो फैदों बियो मानसि जानो फैदों आंबो हैयोगे र' माबादि मुफुर अबेजों थांखो ओरै जालायलांबावबायसो आरोखि बियो दाना बेबायदिनो थांबाय रायजोफ्राथ' मुफुरखौ होगासिनो दं बोरलाथिरजों गावब्लाबो जेबो जाया बिगुरानो हाबा अन्थाइजों खुबैबाबो जेबो जाया जेरै गोसो ओरै खुबैब्लाबो जेबो जाया दाना मुफुरा मा जाहैबाय मेंबाय एथ' रायजोनि मानसि होसोनाय मेंबाय मेंनानै मा जाहैबाय औवा सुबायाव मोनसे हाखर गरखाय जावनाय दं आरो बे गरखाय जावनायाव औवा सुबा सिङाव गरखाय जावनायाव मुफुरा एरसोनानै थाहैबाय आरो एरसोनानै थाहैबाय दाना रावबो थांनो हाला खाथियाव औवासुं हाखराव नालायाव हाबना थाबाय नालाय रावबो होनो हाला होख'नो हाला खाथियावबो थांनो हाला आरो दाना बियो मा खालामबाय बहाबोरो मुफुरा बहाबोरो मानसि जानो फैदोंलै बियो मानसि जानो फैदों र' हौरै बेङैनां जाबाय बियो दाना मा खालामबाय सिगांजों थांनानै औवा सुबाव गाखोनानै थाहैबाय आरोखि बियो औवा सुबाव गाखोनानै थानानै मुफुरखौ नाहरबाय आरो बियो गरखायाव उन्दुगासिनो दं बेखौ मा खालामबाय बियो हैस माने औवाखौ सोमाव माने मुफुरखौ सिगि हरगासिनो दंसै आरोखि बियो गाव गाखोनाय औवाखौ सोमावो आरो नैलै बावसो नै मुफुरा हनै गरखायाव उन्दुगासिनो दंलै हनै ओरै होनगासिनो दं आरो मानसिफोरनो खोन्था हरगासिनो दं दाना मुफुराथ' रागा जोंबाय ओरैनो माने इसिबां मानसिजों होसोजानाय होजानाय दाना लासै गरखाय थांनानै बे गाखोनाय औवा सुबा खाथियाव थाहैबाय औवा सुबाव गाखोना थानाय नुहुरबाय मुफुराबो दाना मा खालामबाय नै आं गाखोनाय औवा खाथियाव फैथारबाय मुफुरा नै खारबो रायजोफोर जाबाय आरो तखननाखि मुफुरा मा खालामबाय रागा जोंनानै एखेबारे औवायाव मानखोबाय बेखौ बोख्लायनो दाना औवायाव मानखोबाय नालाय मुफुरा औवाया दबनानै जलदुब गोग्लैबाय खेबसे जै मुफुरा औवा दबना गोग्लैदों आरो रागा जोंसिननानै मुफुरा गाखोसिनबाय गाखोनानै बे मानसिखौ आथिङाव हमनो मोनबाय आरो आथिङाव हमनो मोननानै ओरैबादि बोख्लायनानै एखेबारे उदैयाव जसिननानै मेलेम थेलेम अरख'जोब्बाय गासिबो बाब्राब आथिङाल' बाब्राबबाय ओरै उदैयाव जसिनखानानै एकदम मेगन थेगन अख्ल'जोब्बाय मेलेम अख्ल'जोब्बाय आइदै होनगासिनो आइदै आंखौ रैखा खालामफैदो आइदै होनगासिनो सोर थांनो हानो मुफुरनि खाथियाव सोर थांनो हानो नायगार बियो मेलेम अख्ल'जाबाय मेगन अख्ल'जाबाय होमब्लाबो रावबो थांनो हाया खाथियाव ओरैबादि नायगार बियो माने मेलेम थेलेम जाजाजोब्बाय आथिं थाइथिं बाब्राबगासिनो दं रायजोनि मानसिफ्रा गाबख्रावजोब्बाय गिलु बालु गाबख्रावजोब्बाय हनैलै उमुगा
मैगङा लावदुमा मुफुरजों जाजाबाय हनै मा खालामबावनांगौ जाखो खारबो खारबो होनबालाय मा जाबावनो रावबो खाथियाव थांनो हाला नायगार नायगार अरख' अरख' जाजाबाय मेलेम थेलेम दाना मा खालामबावलायखो मुफुरा बिनि मेलेम थेलेम मेगन थेगन जाजोबनानै आरो गरखायाव हाबनानै थाहैफिनबावबाय गरखायाव हाबनानै थाहैबावबाय दाना मानसियाथ' थैयाखै बाब्राब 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 थागासिनो दं मेलेमबो गैला मेगनबो गैला हाथाय हाराव जाबाय मानसिया रावबो थांनो हाया खाथियाव ओरैबायदि अबस्था जाबाय थिक थाक मा जायासै बे गोदोनि समाव माने गोदो माहाजोनबाथाय माहाजोन सिलाय गोनां थायोमोननो बे सिलाय गोनांखौ लेङैबाय सिलाय गोनांखौ लेङैनानै सिलाय गोनाङा फैनानै लासै लासै थांनानै मुफुरखौ गावनो मोनबाय फेरसे नङा फेरनै फेरथाम गावनानैसो मुफुरा गरखायाव थैबाय आरो मा जेब्ला बे थैयो होनब्लासो बे मानसिखौ खाथियाव लायनो नायनो हाबाय आरो मानसियाथ' जिउल' दंसै मेगनबो गैला मेलेमबो गैला गुस्थि थुस्थि गैला हाथायल'सै दाना मा खालामबाय औवा दाननानै रायजोनि मानसिफ्रा औवा बैसां बानायनानै बाननानै लाबोबाय आरो जेला बाननानै लाबोयो होमब्ला बिसि फिसाया बिराद गाबबाय आरो बिराद गाबबाय हाबाब आगनसालि माइ हायदोंमोन मुफुर फैदों होननायखौ बियो मानसि जानो फैदों होननाया गावसो जाजाहैबाय हाबाब दाना मा जाबावनांगौ जाखो हाबाब आं मा खालामबावनो जाबाय हिन्जावा बे गथ' सानैखौ आं माबोरै फिसिबावनो हाबाब नोंखौ दाथां दाथां होनखादोंमोन मुफुर फैदों होननानै होमब्ला नोङो मानसि जानो फैदों होननानै नोङो गन लानानै थांबाय दा गावनो जाजाहैबाय अहंखार जानानै मा मोनखो ओरै होननानै गिलु बालु हिन्जावाबो गाबबाय रायजो राजाफ्राबो गाबबाय गाबै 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 मा खालामबाय गावनि थैनांगौ टाइमाव हर गेजेराव दुब्ला थैबाय आरो दुब्ला थैबाय नालाय माथो खालामबावनो उफाय गैया रायजोनि मानसिया अखानायै बयबो गाबगु खुगु ओंखाम दौनानै दै दौनानै बेखौ गोथैसालियाव दोनहैबाय आरोखि नायदो गाव जुदि बेफोरबायदि थिक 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 गाव जुदि मानसि जानो फैदों होननानै थाङामोनब्ला बेफोरबायदि जानाय नङामोन मा खालामनो आइफोर आफाफोर गोदो मुफुरा अमा बायदि जानानै थाफैयोमोन बारियाव थाफैयोमोन गामि गामि हाबोमोन गोदो मुफुरा गिलु बालु दंमोन रायजोफोर दा बेखौनो आरो सोरबा नङा सानगोन बे सल'आ नंथारगौखायसो आं खोन्थानाय जादों आरो नंथारखागौ माने गोदो मुफुरा गामि गामि बेरायोमोन आरो थाबायोमोन आदार जायोमोन बेरायोमोन जुदि नोंथांमोना गोरोन्थि मोनदोंब्ला निमाहा खावलायबाय गोजोन्थों।